खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 5 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 17 आघन दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन आरो नोंथांनि खामानियाव गोख्रैथि थागोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा गोदान बिथांखिफोराव गोसो होगोन आरो जाफुंसारनायबो मोनगोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। दिनै नोंथांनि बाथ्राफोरजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। होंगो दोंगोनिफ्राय नों रैखा मोनगोन। रां आरजिनाय आरो थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। गोदान खाबुफोरा नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि मुलाम्फानि गोबां खाबुफोर दं। खामानियाव दावगानाय जागोन। नखराव गोजोनथाव खौरां मोननो हागौ। बे समा जायखिजाया गोदान जागायनायनि थाखाय गाहाम। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। थालांनाय खामानिफोरा गोख्रैथि मोनसिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै मेलेम आरो सोलोनि सान। नोंथाङा जायखिजाया जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांगोन। फैनो हानाय धोननि मिजिंफोरा गोरा। मोनसे गोदान बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नखराव गोरोबलायनाया बांगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। नोंथांनि साननाया दिनै मोजां थागोन। नोंथांनि खामानियाव जाफुंसारनाया रोखा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि समा मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो खामानियाव दावगानाय जागोन। नखराव गोजोन थागोन। गोसोआरि समानथि लाखि। मोनसे मोजां खामानि जागायनो हायो। खामानियाव सम बादियै मदद मोनगोन। नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। सिंह राशि। साख्रि आरो फालांगियाव मुलाम्फानि थाखाय मोजां सम। फोथायथि बांगोन। नोंथाङा गोदान मानसिफोरजों सोमोन्दो लाखिगोन। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ बाख्नायनाय जागोन। मोनसे गोनांथार जथुम्मायाव जाफुंसारनाया फैगोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय बिथिङाव जौगानाय आरो गोख्रैथि मोन्नैखौबो मोनदांगोन। रांखान्थियारि मुलाम्फाखौ मिजिंथिनाय जायो। साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोजां सान। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा दावबायनाय एबा डिलनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथांनि मेलेमआ मुंख'जाथाव जागोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां लैखोन। गोदान बिथांखिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। दिनै सावस्रिया मोजां जागोन। सोरबा सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जागोन। न'आवनो गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब।
वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि गोथौ सानस्रिया नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो मान सन्माना बांगोन। खामानियाव गोख्रैयै दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गिदिर जेंनाया सुस्रांजागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। दिनैनि समा जोबोद मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। साख्रि आरो फालांगि मोन्नैयावबो दावगानाय। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नखराव गोसो गुदुं जागोन। गोदान खामानि जागायजेननाया गाहाम। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। फोथायथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि, दिनै खामानियाव दावगानायनि मिजिं दं। साख्रियाव मान मोनगोन। रां दोनथुमनाया बांगोन। रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोना मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नखरनि आबहावाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। कुम्भ राशि, दिनै गोदान खाबुफोर आरो गोदान सोमोन्दोफोर ओंखारगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नखराव गोजोन थागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। दिनै नों मेलेमारि खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रिया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो गोदान बिथांखिफोराव जाफुंसारनाय। नखराव रंजानाय थागोन। जोबोद मोजां सावस्रि। दिनै मोनसे गोदान फालांगि जागायजेननाया गाहाम। नोंथांनि रोंग'थिया दिनै जोंगोन। गोसोआ खुसि जागोन आरो साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।